बेबायदि बेद फरायबाय आरो बिथाङा अध्ययन खालामबाय त्यहाँ भित्र मैले वेदभित्र यीशु ख्रिस्टलाई पाएँ आरो बे बेदनि सिङाव बिथाङा यीशु ख्रिस्टको मोनबाय अनि यही यीशु ख्रिस्टको बारेमा आज भन्नका लागि तपाईको अगाडि मैले मौका पाएको छु बे जिसुखौनो जिसुनि बाथ्राखौ खोन्थानो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेबायदि मोजां खाबु मोनदों भारतवर्षमा धेरै ब्राह्मणहरू छन् जसले यीशु ख्रिस्टको उपासना गर्छन् भारताव गोबां पण्डितफोर दङ जायफ्रा बै गोथां ईश्वरखौ बाख्नायो भारतवर्षमा यस्ता यस्ता मन्दिरहरू छन् जहाँ यीशु ख्रिस्टको उपासना हुन्छ भारताव बेबायदि मन्दिरफोर दङ जेराव ख्रिस्टनि जिसुखौ बा ईश्वरखौ बाख्नायो मैले यीशु ख्रिस्टको बारेमा धेरै नचाहिँदा नेगेटिभ कुराहरू सुनेको थिएँ जेब्ला बिथाङा जिसुखौ मिथियामोन बे समाव बिथाङा अरायबो जिसुनि हेंथायै खौरां बुङोमोन एबा नंखायखौसो बिथाङा खोनादोंमोन मलाई शिक्षा दिने धर्मगुरुहरूले पनि मलाई नकारात्मक कुराहरू हालिदिएका थिए क्रिस्चियन धर्मप्रति बिथांनि जितु गुरु दङमोन बिथांमोना बे ख्रिस्टियान धर्मनि एबा जिसुनि नंखाय बाथ्राफोरखौ बिथांखौ फोरोंनायमोन मेरा परम्पराले पनि मलाई क्रिस्चियन धर्मप्रति नकारात्मक कुराले मलाई भरिदिएको थियो बिथांनि जितु फोलेर बिथांनि जितु माबा नखरनि मानसिफोराबो बिथांखौ बे जिसुनि हेंथायै खौरांफोरखौ फोरोंनायमोन तर एक दिन मलाई यस्तो समय आयो नाथाय बेबायदि मोनसे सम फैबाय बिथांनि थाखाय मृत्युपछि मेरो के हुन्छ बिथाङा बे समाव सानबाय आं थैनायनि उनाव आङो मा जागोन धेरै मानिसको क्रियाकर्म मैले गराएँ बिथाङा गोबां मानसिफोर थैनायनि उनाव बिथाङा बिदिनो थैनायनि जितु मावनो गोनां खामानिफोरखौ बिथाङा मावहोबाय तर मृत्युपछि कसले कहाँ जाने को कहाँ पुग्छ कसैलाई थाहा छैन नाथाय थैनायनि उनाव सोर माहा थांगोन बबे जायगायाव थांगोन बेखौ रावबो बुंनो हाया म पनि त्यही अवस्थामा थिएँ बेबायदि अवस्थायाव दङ बिथाङा म गुरु भएँ बिथाङा गुरु जाबायमोन मेरा 1500-1600 चेलाहरू थिए बिथांनि सिङाव बेबायदिनो 1500-1600 बिथांमोननि बेबायदि हिस्सोफोर दङमोन ती चेलाहरूलाई म आफ्नो धर्मको कुराहरू सिकाउँथेँ बे हिस्सोफोरखौ बिथाङा बे गाउँ मानिनाय धर्मनि बाथ्राफोरखौ बिथाङा तर फोरोङोमोन मृत्युपछिको जीवनको बारेमा म पनि आफू जान्दिन थिएँ मेरा गुरुले पनि सिकाएन र मैले चेलाहरू पनि सिकाउन पाइनँ थैनायनि उनाव माहा थांगोन आं गावबो मिथियासै आंनि गुरुआबो आंखौ फोरोङासै आरो आंनि हिस्सोफोरखौ आङो फोरोंनो मोनासै आज तपाईहरु यहाँ हुनुहुन्छ दिनै नोंथांमोना बेयाव दङ मृत्युपछिको जीवनको बारेमा थाहा छ तपाईलाई आं सान्दों नोंथांमोना थैनायनि उनाव जोंनि आत्माया माहा थांगोन बेखौ नोंथांमोना मिथियो मृत्युपछिको जीवनको बारेमा जसलाई थाहा छैन तपाईले आज ध्यानसँग सुन्नुहोस् जाया बेखौ मिथिया थैनायनि उनाव जोंनि आत्माया माहा थांगोन आं खावलायदों नोंथांमोना मोजाङै खोनासंगोन म तपाईको बीचमा केही नयाँ कौशली लिएर आएको छु बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सान्दों मैले जब यीशु ख्रिस्टलाई 97 नोभेम्बर 10 तारिख मैले मेरो मन्दिरमा साक्षात देखेँ 1997 नि 10 नोभेम्बर खालि बिथाङा गाउँनी मन्दिरावनो यीशु ख्रिस्टको बिथाङा नुदोंमन जसलाई म नकारात्मक दृष्टिले विदेशी धर्मको गुरु भनेर सोच्थे यही यीशु मलाई बचाउनका लागि कल्वरी क्रुसमा मर्नु भएको मैले मेरो मन्दिरमा प्रत्यक्ष देखेँ बे विदेशी धर्म लाबोग्रा बे जिसु जायखौ बिथाङा नायनो बायोमोन बिथांखौ बिथाङा गाउँनी मन्दिरावनो नुदोंमन सज्जनहरू यीशु ख्रिस्टले बाइबलमा एक ठाउँमा यस्तो भन्नु भएको रहेछ जिसुआ बाइबलाव बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों न धर्मस्य खण्डनार्थे जगति जातोऽहं धर्मस्य परिपूर्तिरेव मे अवतार हेतु मैं किसी धर्मों को नीचा दिखाने के लिए नहीं पर उन अधूरी धर्म ग्रंथों में जो अधूरी बात है उनको पूर्ण करने के लिए जन्म लेकर आया हूँ आङो आयेनखौ नष्ट खालामनो एबा धोरोमफोरखौ नष्ट खालामनो नङा नाथाय बेखौ जाफुंहोनो थाखायसो आं फैदोंमोन होननानै जिसुआ बुंनायमोन यीशु कोई अवतार में से एक अवतार नहीं है जिसुआ अवतार जानाय नङा लेकिन यीशु परम धाम परमेश्वर की राज्य से उतर के आया हुआ अवतरित परमेश्वर है नाथाय बे ईश्वरनि न'निफ्राय ईश्वरनि बिफा ईश्वरनि फिसा जानानै बुहुमाव फैनायसो परमेश्वर ने ऐसा जगत को प्रेम किया ईश्वर संसार को ऐसे ग्रह अनबाय कि उसने अपना एकलौता पुत्र यीशु मसीह को जगत में दे दिया आरो बे गावनि सासेल' फिसा हौवाखौ बुहुमनो ओरैनो होबाय जो कोई परमेश्वर का एकमात्र पुत्र यीशु मसीह
पर विश्वास करता है Jaya be sasilus Jisuku jaya percayaan. वो कभी नाश नहीं Dia होगा malababu nosto jangai nongga. वो 84 लाख जूनी के चक्कर में नहीं जाएगा Be 30